साम' ना लकेल ना थुरिफोर मैसोफोरबो मोनो प्लास चाइनिज इटालियान बेफोरबो मोनो आरो माबा सावनाय तन्दुर स्टाइलफोर चाइनिजफोर आइटेम्सफोर मोनो औ फै फेमिलिजों फै टाइम स्पेन्ड खालामो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों फै जोंना नैबेयाव एटमसफियार बाहेरायावबो एम्बियेन्सफ्रा नैयाव नुगोन माने मोनायाव मोजांसिन हायाखै ओरैनो गार्डेन माबाफोर दं गार्डेनाव जिरायनानै फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनो हायो बा डिनार होन नों बेलासियाव स्नेक्सफोर जानाय जुसफोर लोंनाय कफि लोंनायफोर आरो सिङाव प्राइभेट पार्टि खालामनो हाबाय आरो हलबो दं बार्थडे पार्टिनिबो माबा दं हल दं अनसायनायाथ' सिगाङाव एसे मोजाङानो 95% मोजां गुड रिभिउ ओरैनो 5%आवलाय एसे माखासे रिभिउ होलांनायफोर दङ जेनेबा लाइक एखमबा समाव फुड लेट सार्भिस माबानि एखमबा हस्पिटेलिटि माबानि सार्भिस माने गोदानाव हास्लाबाखैमोन दा खिन्थु मोजां जाबाय किटचेनफ्राबो एसे फिसामोन गोदानाव लासै माबादों नालाय दा रिनिउवेसन बानायनानै किटचेनफ्राबो मोजां जाबाय स्टाफफोरखौ मोजाङै लाखिनो हाबाय दा 5 मान्थ्सनि खाथियाव जाबाय अलमस्ट 5 मान्थ्स दा मोजांसिन रिभिउ मोनबाय आरो बेवहाय मा आइटेम मोनजानाय जायो ना फोरमायगोन रायजो राजा आइटेमफ्राथ' दा लकेल डिश नै जेनेबा साम'नो बर' स्टाइलाव आरो साम' ना लकेल ना थुरिफोर मैसोफोरबो मोनो प्लास चाइनिज इटालियान बेफोरबो मोनो आरो माबा सावनाय तन्दुर स्टाइलफोर चाइनिजफोर आइटेम्सफोर मोनो बेनो आरो जोंना बेस्ट सेलआ जाहैबाय साम'फ्रा बांसिन सेल जायो बेयाव अमाफ्राथ' ओरैनो माबायाव जाखायो थेवब्लाबो बै केटेगरियाव नायोबा साम'फ्रा मोजां सेल जायो आरो बेयाव जोंना साम' आरो जोंना मकटेल्सफोरबो दं सफ्ट ड्रिंक्स लाइक मेंग'नि जुसफोर बा अरेन्जनि जुस वाटारमेलन जुस महिट'फोर दं आरो बेफोरबो दं बांसिनानोथ' 70% लकेलनि क'क्राझारनि नैबे चिरांनि ओरै बेंटल ओरै बिजनि थाबाय गासिबो बङाइनि फैबाय बेंगलिफोरबो फैयो बांसिन प्लास आंनि जाय फल'वार्सफोर इंलिश मेकारखौ जाय फल' खालामो बिसोरो बांसिनानो डेलि जों कास्टमार नुनो मोन्दों मेघालया माबानि तुरानि गार' हिल्सनिफ्राय गार'फोर फैबाय थायो आरो फैयो बिसोरनिफ्राय बहुत मोजां रिभिउ बिसोर मोजां मोनो जानायखौ गावसोरनाथ' ओजों एक्सपेन्सिभबो जायो नालाय जोंना बेयाव रिजनेबल प्राइस जोंनि टाउन साइड जाबाय नालाय गावसोरना ओजों हिल एरिया एक्सपेन्सिभ जायो नालाय बेयाव फैनानै दामफ्रा मोजां क्वालिटि दं होननानै बाख्नायलाङो आरो साम' जालाङो बिसोरो मैसो जालाङो बर'नि आइटेम्सफोरखौ मोजां मोनो गार'फ्रा बिसोरो नैबे बङाइयाव गारि सार्भिसिंनो शपिंनो बेयाव फैयो नालाय बिसोरो माबा बुस्थुफोर माबाफोर लांफैनायाव बेयाव बिसोरो गुवाहाटिनिफ्राय खाथिसिन जायो नालाय बङाइगावआ बेयाव फैयो आरो गार' हिलआ ओमफ्राय बेयाव फैनाय हिसाबैनो बिसोरो जालाङो हलि मुलदाबो जायनि फल'वार्सफोर बा रेकमेन्डेसन जानानै मोजां मोननाय बिसोर रेकमेन्ड खालामनायफ्रा फैनानै जालाङो ओमफ्राय भुटाननिबो फैनाय जोंना बांसिन मेघालयनिफ्राय फैयो आरो कास्टमार मेघालयन माबानि गार' हिल्स उनाव नायसै माबाफोर एसे आलदा माबाबो दंबावो फिउचाराव मा जायो ओरैनोथ' प्लेनिं दं फिउचार प्लेन बेखौ नायसै लासै आपडेट खालामसै मोनसे इउनिक आइटेम्सफोर इउनिकफोर माबाफोर जाय माबाफ्रा कास्टमारफ्रा मोजां मोनो बेफोर बुस्थुखौ लाबोनो ट्राइ खालामसै समजों लोगोसे एडजास्ट खालामलांसै आरो औ फै फेमिलिजों फै टाइम स्पेन्ड खालामो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों फै जोंना नैबेयाव एटमसफियार बाहेरायावबो एम्बियेन्सफ्रा नैयाव नुगोन माने मोनायाव मोजांसिन हायाखै ओरैनो गार्डेन माबाफोर दं गार्डेनाव जिरायनानै फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनो हायो बा डिनार होन नों बेलासियाव स्नेक्सफोर जानाय जुसफोर लोंनाय कफि लोंनायफोर आरो सिङाव प्राइभेट पार्टि खालामनो हाबाय आरो हलबो दं बार्थडे पार्टिनिबो माबा दं हल दं साननिफ्राय खुलियो आफ्टारनुन 12 o'clockनिफ्राय एराउन्ड 10टा